Like hambai ini sini electronic media ni bisingti kaisa ayemung basaklaimung seng beskang 15 Agust 19 tarik Agust 23 tarik Agust ini sini program jadi edisi hafang bai narja kaisa program betang program betang ni bisingo tongo sini 19 tarik ni otorma kaisa program sini Maharaja Bikram ni kaisa asaima salo जों सालो चिनि निरंक्लाव नगैबानो जों बन स्टेज अनबिल खायने 19 तारिखआव चिनि महाराजा प्रदुत मानिक फाइसक फायनाय बन अर मोखां खुलावै रनाय चिनि महाराजा बिक्रमनि मांथंनो हानिबाङै जों दिनै अ जागा फाइलायजाक चिनि अफिसार दंबाय इन्जिनियार दंबाय चिनि एम दंबो जों जत किछु प्रिपारेसन नावै दिनै अ जागायाव 19 तारिखनि बिसिं जों अमनो जत सालक जानाय जत सामु खायजानाय खायथाय दंमा रनो जों दिनै गुरि उइनाय लेखा ते अमा अबजार्वेसन खायलेखा बमाहाय पजिशनाव दं आनि बाङै जों एडिसि हाफांनि बोखाखै आं निरनो खबगनानि मुसुगु जत तिप्रासानि आमसाइनि लुकुरावनो जे मुसुगनाय राव 19 तारिखआव फाययै चिनि ओ महाराजा बिक्रमनि मांथं खुलक खानियाव मानजाक फायखा के बिलाइखे जानाय तानि के अमो चिनि लाइबुमानि जतनि साइकटर चिनि मॉडर्न आर्किटेक्चर चिनि बुबाग्रा बिक्रम मानिको बनि सामं गोबांमा चिनि लाइबुमा जों नोगो चिनि तिप्रानि इतिहासो बनि आमोलो जों एयारपोर्ट सनाय क्लांजाक मानि स्कुल फ्लाइट थांजाक मानि कलेज खाय थांजाक मानि तेबो गोबांमा साजानाय सासिनि सावै पाइया ओ लाइबुमा तरक ताबो जों हायनो हाय आगिनि हायखे रिभाइव खायै किफिलै तवनानि बागै चिनि एडिसि हाफां साखथारि दङो ओ साखथार मानि कायसे मारे ताबक जों 19 तारिखआव चिनि महाराजा बिक्रमनि मांथंनो जतनि बाङै खलाव मानि बिसिंति या प्रेसे जाफिनाय जतनो हामबाय